बाबा फै थुमफ्रा बाबा दे बाबा नैबे सियाराव जिरायदो दे गोजौ बाबानि बोसोन आं सियाराव जिरायनो मोना दे बाबा दे बिदिब्ला नों बहा जिरायो जिरायदो गोजौआव जिरायो गाहायाव जिरायो बाबा नोंनि खोथाथारसै बाबा दे थुमफ्रा बाबा मा लोंनो थान्दा लोंनो ना सा लोंनो थुमफ्रा बाबा आं साबो लोङा दैबो लोङा आं जि खामानियाव फैदों बेखौल' आं गोख्रैनो मावनानै थांनोसै र' बाबा बिदिब्ला आं बिहामजोखौ लिंनानै लाना फैनि बिहामजो ओइ बिहामजो फै बिहामजो फै बिहामजो हनै नायहर आं बाबाखौ न'आवनो लाना फैबाय आयै मैया थांनानै मोनासै नों दिनै न'आवनो लाना फैथारबाय आरो औ बिहामजो फैदो बाबानि सेराव जिरायफैदो फै आयै मा गोनांथि दे बाबानि मा जानायनि मा खालामनो नागिरदों मिजिङा मिथियोब्ला दानो दावराव जाथारगोन आयै न'आव मिजिङा न'आवनो दङ दाबो बियो खामानियाव ओंखारलाङाखै दे बिनिखायनो सिरि सिरि जोङो गोख्रैनो नायजानोसै मा नायजानो आयै माखौ नायनो नागिरदों दे बिहामजो बाबानि सिगाङाव उल्थां फाल्थां रायलायबाय थाजाया बाबाया नायसिगोन दे जिरायदो दे बिहामजो दे बाबा जागायजेनदो आच्छा गथ'नि बिमा जानो गोनाङा नोंनो ना औ गथ'नि बिफा जानो गोनांखौबो नांगौ बाबा बिफा जागोनखौ गैयाब्ला जानाय नङा बिदिब्ला फैसारा एसे बारा थांगोन आयै मा फैसा बिलायलायनाय जाखो बिहामजो नों सिरि था फैसाखौ माबा मोनसे खालामगोन आयै आं एसेबो साबजानाय मोनाखै खरसा जानोनो फैसायानो थोगोन ना थोआखासो आरो बिनि गेजेरावनो नों बायदि बायदि मा खामानि मावनो नागिरदों नंथारैनो दे बिहामजो नांगौबा सप्तासे बेदरखौनो बन्द' खालामगोन ना माखौथो जिंगासिदों जोंनि फैनो गोनां फिसौनि थाखाय मोजांनि थाखाय खालामनो नागिरदों फैनो गोनां गथ'नि बिमानि मुङा मा थुमफ्रा बाबा बिमा जानो गोनांनि नामा ददे बाबा ददे बिफा जानो गोनांनि मुङा मा मुं थुमफ्रा बाबा मिजिं बिफा जानो गोनांनि नामा मिजिं आयै आं दिनैसिम जेरावबो नुफेराखै खोनाफेराखै मा बिमा जानो गोनांनि बिफा जानो गोनांनि मुं नांलायलायगौ बेलाय मा खालामनो नागिरमारदों आयै आं मोजां मोनाखै बिहामजो नामल'सो लादों नोंथ' जेबो खस्थ' खामानि मावनाङाखैना दे बाबा बुंदो आंनि फैनो गोनां फिसौआ हौवासा जागोन ना हिनजावसा जागोन मा आयै आंनि उदैयाव थानाय गथ'खौ हौवासा ना हिनजावसा नों आखाइसो नायखांदों औ बिहामजो मानोथो एसेबां बाददावखांनायखौ नोंलाय हे गसाइ आयै नों बेफोरखौ मा खालामदों हौवासाब्लाबो नोंनि फिसौ हिनजावसाब्लाबो नोंनि फिसौ ना आंनि फिसा बेखौलाय मानोथो दानो नायखांनांगौ गोनां जाखो आयै मा गोनांथि हौवा फिसा हिनजाव फिसा मा फाराग दङ आं दानो थांनानै मिजिंनो खोन्थाना हैगोन ओइ बिहामजो र' खोनासं मा खोनासंबावनांगौ मा मोजां खामानि मावदों नोङो बेनो नों आंखौ साला मैया दाखालि बायदि सादु बाबानि सेराव लांबाय थानो नागिरनाया मा मोजां खामानि मावनो नागिरदों नोङो आंनि उदैयाव थानाय फिसाखौ लानानै नोंहा जेबो सिन्था खालामनांगौ गैया आयै हौवासाब्लाबो आं जोनोम होगोन हिनजावसाब्लाबो आं जोनोम होगोन आंसो जाहोगोन एसेबां अहंकारि नोङो औ आं बे खोथायाबा अहंकारानो जागोन आं बुंदों आंनि फिसाखौ लानानै नोंहा जेबो माथा मारिनांगौ गैया खोनासं बिदिब्ला आंनो हौवासा नांगौ जुदि नों आंनो हौवासा फिसौ जोनोम होनो हाया नोंनि गथ'खौ गोथां बुथारगोन आङो सि दायनिसो नोङो दायनि मानसि नङा नोङो बाबा गाज्रि दामोनसै आंनि बिहामजोआ एसे खर' गाज्रि सम बिदिनो जाखाङो बियो बाबा दे बुंदो आंनि फैनो गोनां फिसौआ हिनजावसा जागोन ना हौवासा जागोन नारिखल दंफांनिफ्राय जोनोम मोननाय थाइगिर दंफांनिफ्राय जोनोम मोननाय आं थुमफ्रा बाबा नोंनि बिहामजोनि उदैयाव हिनजावसा फिसा बेबो जेवजा फिसा जोनोम मोनगोन मा हिनजावसासो आरो बेबो जेवजाबाव औ मानो बिदि मानसिफोरा मानो बेबायदि जाखो आंनि खाफालालाय मानो जेरावबो सुख सान्ति गैया मानो बिदि आंनि न'खरनि मानसिफोरा मानो आंनि सायाव जेरावबो गोजोननाय गैया आं बिमा जानो ओंखारदों बेयावबो आंनि न'खरनि मानसिफोरा आंनि फिसानि सायाव मानो हेंथा आंनि फिसानि सायाव मानो गोजोननाय गैया दिनै मा दिन सफैखो आंनि फिसानि सायाव हौवासा हिनजावसा आखाइ नायजालायनाय मा दिन सफैखो अ लोक्षि बिहामजो
जोलै गाज्रि खान्दान गाज्रि गेसाव खान्दानिफ्रायसो बिहामजो मोनबोबाय आं सानदोंमोन आं नोंनि उदैयाव थानाय गथ'आ हौवासा जागोन बेसेबां रंजादोंमोन आङो गैया साल्ला हिनजावसासो सोमजिदोंनो बेबो सानै नाङा आं खुसि गैया आं गोजोन गैया आंनो हौवासा फिसौसो नांगौ हिनजावसा फिसौ आंनो नाङा बेबो सानै बावसोनो जोनोम होनो मोना नोङो जोनोम होनो मोना बे गथ'खौ जोनोम होनो मोना बुथारहै गथ'खौ बुथारहै मिथिगौ नोङो हिनजावसा फिसाफोरा बेसेबां थाखा जाख्लयो मालायनि न'आव थांबा धन सम्पति हरफानो गोनां जायो बेनिखायनो हौवा फिसासो जोनोम होनांगौ हौवा फिसाया गावनि न'आवनो थायो मालायनिफ्राय सम्पति मोनबोयो आंनो हौवा फिसासो नांगौ हिनजाव फिसा नाङा आंनो बेबो सानै बावसो गारहै आंथ' हिनजाव फिसासो लुबैनानै दंखोमायोमोन आं हिनजाव फिसासो मोजां मोनो आंनो हिनजाव फिसासो नांखागौमोन दालाय आं सोरनि बायदि थाबायनो सोरनि बायदि जानो सोरनि गोसोखौ हुथुस्थ' खालामनो ना आं गावनि गोसोखौ हुथुस्थ' खालामनानै लानो ना बिखुनजोनि गोसोखौ हुथुस्थ' खालामनो गसाया जि दान होदों बेसो जागोन दा बेखौथ' जों हौवासा हिनजावसा गाव दानानै लानो हायाना मानो बुजिया दाउखा आं थैनोसै थैनो लुबैबाय नोंनिनो मा मोजाङा बाबाखौ न'आवनो लाना फैबाय मा औ ओमफ्राय मिथिगौना दाउखा आइया मा खालामदों आइया आंनि उदैयाव थानाय गथ'खौ हौवासा जागोन ना हिनजावसा जागोन आखाइ नायखांदों ओमफ्राय मा बुंखो साधु बाबाया मा बुंदों आं मिथिया नाथाय आइया आंखौ दानि रायफैदों आंनि उदैयाव थानाय गथ'आ हिनजावसासोनो सानै आइया गोजोननाय गैया आइया बे गथ'खौ बुथारनो होदों दाउखा आंथ' हिनजावसासो लुबैदों आरो बेबो सानै एसेबां मोजां खनसेनो खस्थ' जोबगोन आइया मानो बेबायदि दाउखा आइया मानो गासै समावबो आंनि बिरुद्दि खामानि मावो आइनि आखला बिदिसो र' बाजै नों सिन्था खालामनो नाङा आं दं बाजै आइखौ थिगसे नायहैनि आङो फाग्लि जासिगोन आङो फाग्लि बे न'खराव थाबाय थायोब्ला फाग्लि जासिगोन आङो थांनोसै आं ओंखारलांनोसै आं लामा थाबायलांनोसै आं गारिफोरजों एक्सिडेन्ट जाना थैहैनोसै आङो होमब्लासो स्रा जासिगोन आंनि जिउआ आंनि खाफालखौ मानो बिदि लिरनानै होखो नोङो गसाय बिराद गोजोननाय मोनबायना आयै नों दिनै नंथारै मिसा साधु बाबाखौ न'आव लाबोनानै आखाइ नायखांहोजानानै मा मोनखो हो आखाइ नायखांहोनानै मा मोनखो आरो बे बाजैनि बुस्थुफोरखौलाय मानोसो दांफैदों नों जेबो मिथिया गथ' सिरि था आं दिनै नोंखौ नायनो बाथारबाय जोलै मोजां नों बाजैनि जिखौ दांनायखायनो मेगन सादों नामा नोङो बेगावसो सोनो नागिरदों आं बेगाव लांनि आं बेखौ डक्टराव लांनि बिनि उदै सिङाव थानाय गथ'खौ गारहैजोबनि आङो मा गोसोनि माबायदि आखलनि बिमा नों हो बाजैनि उदै सिङाव थानाय गथ'आ मा जाखो मा डिस्टार्ब खालामखो नोंखौ हो हिनजावसासोनो हिनजावसा आंनो हौवासासो नांगौ हिनजावसाया मानसि नङा हो हिनजावसाया फिसा नङा मालाय हिनजावसाबाबो हौवासाबाबो बाजै मोना खांगोन बाजै मोननि फिसा नोंहालाय मानोथो एसेबां माथा मारिनांगौ नोंनि फिसा नङा नोंनि फिसौसो औ फिसौखौनो आंनो हौवा फिसौ नांगौ हौवासा नांगौ आंनो हिनजावसाया फिसा नङा नामा हो बिदिब्लालाय नों आंखौ मानोथो खांखो आंबोथ' हिनजाव फिसा आंखौ मानो खांखो नोङो आरो नों बे साधु बाबाखौनो बिराद फोथायबाय हो इसोर नामा बियो इसोर हो बाजैनि उदै सिङाव मा दं मा गैया हौवासा हिनजावसा बे नुहुरग्रा नामा बे इसोर नामा बेनि बुंनायखौनो मानिनो बेलेगाव थाखा मोननो थाखाय बुंफ्लागोन गोबांखौनो गोबां बुंगोन बियो आंहा फोथायनाय दङ साधु बाबानि सायाव साधु बाबाया जे बुङो बेखौनो मानियो आङो आरो बे जे बुङो बे नंखागौ जाखायो आरो बे खालामना होनोबो हायो एसेबां साधु बाबानि सायाव फोथायनाय दङब्ला बे गासैखौबो खालामजोबनो हायोब्लालाय मानोथो नोंलाय बाजैनि उदैयाव थानाय गथ'खौ गारहैनो नागिरखो बे बानायनो हाजोबोबालाय बानायहोदोना बेखौनो हिनजावसाबालाय हौवासा दाहोदो साधु बाबाखौ बुंहैदो थां हौवासा दानानै हो होननानै मानोथो हायाखै बेखौलाय मावनो हो दे बाजैनि खोथाखौ दोनथ'दो दे आंनोथ' नोंनि उदैयाव 9 मास थानानै नोंनिफ्रायनो जोनोम मोननाय ना आयै आंखौबोथ' हौवासा जागोन ना हिनजावसा जागोन आखाइ नायखांजानोसो खांदों नोङो नङा होनलाय औ नोंखौबो नायखांजानाय
नोंखौ हिनजावसा नागिरखानायमोन आङो नों हिनजावसा होननायखायनो नोंखौ जोनोम होबाय ओमफ्राय माथो जाखो दे आंखौ हिनजावसा नांगौ हिनजावसा बुंनायखायनो नों जोनोम होबाय सादु बाबाया जुदि एसेबां गासैखौबो हाजोबोब्ला आंखौलाय मानोथो गुफुर खालामना लाबासै नोङो आं गुफुर जागोन ना गोसोम जागोन बेखौ सोङासै नोङो सादु बाबाया हायोब्ला आंखौलाय मानोथो गोसोम जोनोम होखो नोङो हो मानोथो गुफुर खालामना लाबासै ना आंखौ नों उदै सिंनिफ्राय नुवाखै बेसेरा बाजैया बेसेबां गाबगासिनो बेसेबां खस्थ' मोनदों बिनि गोरबोआ मिथिगौ नोङो आं बुंदों आयै बाजैखौ नोङो मुंबो खालामनो मोना हिनजाव फिसाखौनो नांगौ हिनजावसाखौनो नांगौ आंनोबो मोजाङानो जादों हिनजावसा दङ हिनजावसा जाथों मोजां जादों बेबो सानैखा खनसेनो आंहासो बियानि सानै मोनगोन जोनोम होथोलाय मादि होयो बियो बिनि गथ'खौ गोथाङैनो गोथां गाफ्लेजोबगोन आं बाजैनि फिसा फैयैनि सिगाङावनो नोंनो थैग्रोगोन एसेबां बिदि सावहोनाया नोंनो थैग्रोथों थाबनो मालायफ्रा हिनजावसा फिसौ नागिरबाबो मोनाखै नोंहा आरो बा हौवासा फिसौ नांगौ थाथों हिनजावसायानो मोजां हौवासाफ्रा एफा दुस्ट' जायो दुस्थ'आनो जाथों जियानो जाथों आंनो हौवासासो नांगौ एसेबां हौवा फिसानि ख्लां नांगौबालाय नोंनो मानो हौवा सासे लाहैबावाखै खांना लाहैथां नोंनो हौवा फिसा खांना लाहैबावथां नोंखौ थाव होसिगोन आं लाजिनो रोङै बिमाखौ हुवा लाबावनो थिनदों बेलाय बुलाय हायोब्ला आंबो बिमा बुग्रा नामारथारगोन बे सादु बाबाना लादु बाबा बेनि थाखायनो जाजोबदों र' बेखौ थांनानै थिगसे गोदोनानै जसिनानै सौहैग्रोगोन आङो मानो इसोर सोमजिदों बियो मानो इसोर जादों बियो हौवासा जाग्रा हिनजावसा जाग्रा मोथिलायनाय थांनि र' बेखौ होख्लायहैनि आं दरे बेयाव दिनै मा खालामफैदों दरे ओइ दरे मा जादों नों मानो बेयाव गाबफैबाय दङ सोरांस्रि ओइ मा जादों सोरांस्रि आंनि खाफालनि लिरनाया मा गसाया आंनि खाफालाव मा लिरनानै दोनदों मानो बिदि बुंदों नों दरे गसायालाय गासैनि खाफालखौबो मोजाङैनो लिरखादोंना सोरनिखौथो गाज्रि लिरदों मा जादों दरे सोरांस्रि आंनि उदैयाव थानाय गथ'आ मा फाप मावदों आंनि उदैयाव थानाय गथ'खौ आं मानो बुथारनो मा फाग्लि खोथा बुंदों नोङो मानो बुथारनांगौ जाखो इसोरा होनाय दानखौ मिथिगौना आंनि आइया सादु बाबाखौ न'आव लाबोनानै आखाइ नायखांदों आरो हिनजावसा होननानै बुंदोंनो दायो आइनो हिनजावसा नाङा आइया बे गथ'खौ बुथारनो होदों जोनोम होनो मोनानो आङो सोरांस्रि नोंनो बुंना हिनजावसा फिसाया फिसा नङा नामा नोंनाबोथ' हिनजावसा फिसा नोंनि फिसाया फिसा नङा नामा हो मानो बिदिहाय मानसिफोरनि गोसोआ मानो हिनजावसा लुबैयो मानो हौवासा लुबैयो गसाया जि होदों बेसो जागोन दा नोंहा बिखुनजोआ हौवा फिसा नागिरनानै दावराव जोंहाथ' हनै जोमै मोना हिनजाव फिसाखौनो नागिरबाबो मोनाखै माथो सोरबा फिसा मोनैनि सिन्था सोरबा हिनजाव फिसा मोननायनि दुखु सोरबा हौवा फिसा मोनैनि दुखु मा जाबावगोन संसारा दे लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेयावनो जोबथ'बाय नेनानै थादो गाबोन नुबावगोन आरो दिनैनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै गालांदो ना मा होनो लोगोफोर बाय बाय